जोङो बिदि माने अमा लानजाय सैमा लानजाय बिदि हमनानै सोरबा लेंहरदों दा आंनिसिम रावबो बुंहराखै गतिके जोंना बे आन्दलना दंखायो बिटिसिआव एसेमब्लि सोलिगोन जों गोदोबो आसाम एसेमब्लिनि माने दरखंआव जोङो आन्दलनखौ खालामबोदों गोदोनिफ्रायनो जोंहा अभिगता दं दिनैबो जोंनि बिटिसिनि दरखंआव मानो आन्दलन खालामनो हाया जाखो मानो जोंसो सृष्टि खालामनाय नङा होमबा जोंनि बयनिबो आन्दलननि जाउनावसो बे जोनोम जायाखै होमबा बेखौबो जों मानो गेट बारनानै जोंनि मेम'रेन्डामखौ मानो होनो हाया जों मानो होनो हाया गतिके जों थांगोन सिगाङावनो जों स्टार्ट खालामसै गेट बारनानै होगोन जों बेखौ गुरुत्व होदों मान होदों प्रमद बर'खौ जोङो लाखिदो नोङो लाखिदो जों गुरुत्व होदों नालाय नों लाखिदो खाबु फैदों नोंहा नंगौना नङा खाबु फैदों रायजो राजानि थाखाय खामानि मावनायनि खाबुखौ मोनदों गतिके मावथोंसै प्रमद बर' बिथाङा जों मान होनानै मेम'रेन्डाम हैनो नागिरदों दं स्टाफ दं बानाय स्टाफआ एपइन्टमेन्ट होयोमोनब्ला जोंनि माने लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा बेवहाय माने कर्मचारि हिसाबै एपइन्टमेन्टखौ मोनगौमोन बेखौबो डिप्राइभ खालामबाय दिनै डिप्राइभ खालामदों बे अनुष्ठानखौ आरएनबि सिभिल हस्पिटालखौ बन्द' खालामनानै बिनि मेसिनारिफोरखौ बिनि मानसिफोरखौ कर्मचारिफोरखौ लानानैसो बे मेडिकेल कलेजखौ सालायनो नागिरदों माने जोंनि बेवहाय थानाय सेंग्रा सिख्लाफ्रा एपइन्टमेन्ट मोननायनिफ्राय बिसोरो माने माबा जासिगोन आरोखि खुद जासिगोन एपइन्टमेन्ट मोननाय नंला बिसोरो दा जोंनो बबेखौ नांगौ सिकित्सानि थाखायबो बेखौ नांगौ जोंना सेंग्रा सिख्लाफ्रा माने एपइन्टमेन्ट मोन्थों बेवहाय एपइन्टमेन्ट मोन्थों कर्मचारि हिसाबै खामानि मावनायनि खाबुखौ मोन्थों बे बेबस्थाखौ सरकारनिफ्राय खालामनांगौ बाजेट हमदों स्पेसियेल बाजेट हमनायनि प्रयजन दं बे स्पेसियेल बाजेटखौ होनोब्ला मेसिनफोरखौ बायगोन बे गोजाम मेसिनफोरखौ लानानै बेवहाय ट्रिटमेन्ट खालामोब्ला बोरै जानांगौ जायो सिभिल हस्पिटालनि मेसिनखौसो लानानै थांनानै सिकित्सा खालामोब्ला बोरै जानांगौ जाया बियो मेडिकेल कलेज मोनसे एक्सपार्ट गोहोदार मोनसे मेडिकेल कलेज जानायनि प्रयजन दं गतिके बेखौ खालामगोन We want justice! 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 We want justice! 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 Civil hospital বন্ধ করা না চলিব No চলিব, no চলিব, আরএনবি সিভিল হসপিটাল বন্ধ করা না চলিব no চলিব, no চলিব, আরএনবি সিভিল হসপিটাল মেডিকেল কলেজের লগত মার্জার করা না চলিব no চলিব, no চলিব, সিভিল হসপিটাল বন্ধ করা না মানিব না মানিব, না মানিব, আমাক লাগে ন্যায় ন্যায়, ন্যায়, We want justice! justice, আমার দাবি, আমার দাবি, এই দাবি রাইজর দাবি রাইজর দাবি, রাইজর দাবি, We want justice! justice, justice, সিভিল হসপিটাল বন্ধ করা না চলিব no চলিব, no চলিব, আরএনবি সিভিল হসপিটাল বন্ধ করা না চলিব